दायो नैबे समाव जोङो भैरबकुन्द'नि मोनसे दैजि होननाय बेखौ जोङो दायो बेयाव बिराद गिदिर दैबाना हायदों आरो बेयाव जोङो गोबाङानो सुइमिं खालामनो हायो दुगैनो फैयो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गरम बोथोरनि बहुद मोजां साफा मोजां बेयाव दुगैनानै बहुद रंजानाय मोनगोन नोंथांमोनहाबो फैयोब्ला फैबानो जाबाय दैया दायो दैबाना दायो दुगैनो थाखाय बाहाय उसुबिदा बेनिखायनो दायो बारा मानसि गैया नङाबा बहुत जाफबलायो बेयाव दुगैनो थाखाय गैयि जायो नोंथांमोना फैयोब्ला भैरबकुन्द'नि बे दैजि होननाय जायगाखौ गोसोआव सोंबानो नोंथांमोना बे जायगाखौ नुगोन बेयाव नायदो दैया माबायदि जाहा दुगैयो मुलियाव दुगैयो आरो माबायदि गेलेयो नायलांबानो जाबाय नै बिराद स्पिड बे दैया बा आरो बेनिफ्राय बांसिन दै हायो बेयाव दायो अखा गैया बेनिखायनो खम हायदों नङाबा डेन्जार हायखायो स्पिडआव दायो आरो खाथियाव नायनो हायाबा खाथियाव नायनानै प्रयजन गैया नङाबा खर' गिदिंनानै गोग्लैलांनोबो हागौ एसे गोजानाव थाना नायबानो जाबाय दा नै बिराद गाहायाव गोग्लैहैदों गोजौनिफ्राय नायबानो जाबाय ओइयाव दै बाज्रुम आरो बेनिफ्राय बिथिं थाङो आरो बे दैखौनो बहुद जायगाथिं रानदों आरो गुबुन जायगाथिं बिदिनो आबादथिलि आबाद फोथाराव बे दैखौनो सोहैदों आरो डेन्जार दै हैखादों जाहा बिथांमोना दुगैनो रेडि जादों जा एल'ग्रा आदाबो दोङो नै बिथाङा भिडिअ लागासिनो भिडिअ खालामगासिनो नै बेयाव पुरा गोथौखा बेयाव गोथौ जाखायो मानसि सानसि थोरोबोनो बेयाव अब्लाबो मानसिफोरा नै जाम खालामबाय बेयाव बिथाङा डेन्जार एल'ग्रायाबो बारथारसिगोन ओइ बारनो हागोन ना हाया नोंलाय बुंमा बा दै गेलेनाया साउन्डआ माबायदि जादों द्रम होनखादों গাহৰি লাভাৰ আৰু কি আছে কি মাংস আছে ओइ बेगजाम हायो ना हाया बेगजाम हायो ना हाया गोजौआव हायो माथो सिगाङाव बारदोंमोन ओइ बिथांमोना दुगैदों आरो बिथांमोना दायो बारसिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दे होदो बारसिगोन नायदो बा डेन्जारखा नोंथांमोनाबो फैबानो जाबाय नायदो बिराद बरियालै दुगैनो हायो नोंथांमोना फैबासो मिथिगोन डेन्जार दुगैखायो बेयाव आरो सिख्लाफोराबोथ' डेन्जार हायखायो दायो अखा बोथोर ना बेनिखायनो बारा जायाखै बुंस्रानो नाङा बेयाव डेन्जार हायखायो दाबो नै एल'ग्रायाबो दुगैनो हायनायमोन जा अखा हायबाय बेनिखायनो हायासै जोंबो दुगैगौमोन नाथाय मा खालामनो अखा गामियाव अखा नाथायबा बिथिं अखायानो गैया बेनिखायनो जोङो ड्रेसफोरखौ लाबोनाय जायासै बेनिखायनो दुगैबाबो दायो जोङो गिसि हांनो गोनां जागोन बेनिखायनो दायो जायनो दुगैनो गोसो नोंथांमोना
उनफोराव फैबानो जाबाय सम लानानै गरम जायोबा